खुलुमबाय गिबियावनो आङो पर्टेल निउज चेनेलनि रिपर्टार मानगोनां नोंथांमोननिसिम जोंनि दिनैनि नैबे प्रेस मिटआव सफैनायनि थाखाय लोरगि थियाटार ग्रुपनि जानानै साबायखर बावबाय। लोगोसे आङो जोंनि बिटिआर हालामनिजों लोगोसे गासै बर' रायजो राजा बिथांमोननिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय लोरगि थियाटार ग्रुपनि जानानै। दा दिनैनि प्रेस मिटखौ लानायनि थांखियानो जाहैबाय जोंहा थामथि मैहुर थियाटार फेस्टिभेल, जाय थियाटार फेस्टिभेलखौ जोङो हादर गेजेरारि फोरबो हिसाबै खुंनाय जायो। दा थामथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोखौ जोङो फैगौ 21 नभेम्बरनिफ्राय 24 नभेम्बरसिम सानब्रैनि हाबाफारि लानानै खुंफुं लानाय जादों आरो बेवहाय जों गासिबो थाग थियारि जाखाबायानो। दा दिनै सासे आलासि सफैगोन, जोंहा इटालिनिफ्राय फैगोन आलासिया दिनै सफैगोन आरो लोगोसे इंलेन्डनि आलासि बिथांमोना गाबोनहाय सफैगोन, गाबोननो मोननैसो टीम सफैगोन। दा जोङो सिगां समाव जेरै सेथि आरो नैथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोआव जेरैबायदि रायजो राजा नोंथांमोना जोंखौ हेफाजाब होबोदों, बे हिसाबैनो देग्लायबो जाहाथे जोंखौ बयबो थुलुंगा होनायजों लोगोसे बयबो जोंनि हाबाफारिखौ हेफाजाब नायफैनानै जाहाथे इयुनावबो जों मावलांबाय थानो हायो, बेनि थाखाय आं बयबो रायजो राजा नोंथांमोननिसिम खावलायनो सानो। जोंहा गिबि सानाव दङ 21 नभेम्बर खालि जोंहा गिबि फावथायानो जाहैबाय जोंहा एग्जाम अफ चइस। बेखौ मार्कास डु साउथवे जाहैबाय अक्सफर्ड इउनिभार्सिटि लण्डननि, बिथाङा प्रफेसार मेथमेटिक्सनि सासे एक्सपार्ट आरो मेथमेटिक्सनि सायावनो बिथांमोननि नाटकआ जागोन। बिथांमोना मोनसे प्रफेसारफोरनि ग्रुप, दा बिथांमोना गाबोन सफैगोन आरो बे फावथायखौ दिन्थिगोन। बिथांमोननि हान्जानि मुङा जायो किउटिपि एन्टारटेनमेन्ट प्राइभेट लिमिटेड, UK लण्डन। दा बिथांमोना बड'फ कालचार कमप्लेक्सनि अडिट'रियाम हल सिङाव जागोन बिथांमोननि श'आ 3 रिंगायाव। आरो बे 3 रिंगायावनो बिथांमोननि फावथायनि गेजेरजोंनो जोङो देग्लायनि थामथि मैहुर हादर गेजेरारि थुनफावथाय फोरबोखौ बेखेवनायनि हाबाफारिखौ लानाय जादों। आरो बे बेखेवनाय हाबाफारियाव मानगोनां गाहाय आलासि महरै नुजाफैगोन जोंहा मानगोनां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा सार प्रमद बर' सार बिथाङा, लोगोसे बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैगोन बिटिसिनो मानगोनां प्रिन्सिपाल सेक्रेटारि सार आकाशदीप बिथाङा बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन। लोगोसे स्पेशल गेस्ट महरै बाहागो लागोन जोंनि हारिमु बिफाननि मानगोनां दावबायसा बर' सार आरो बिटिसिनो मानगोनां जइन्ट सेक्रेटारि आरो CHD सिनेमा एन्ड थिएटार डिपार्टमेन्ट आरो कालचार डिपार्टमेन्टनि बिथां फामि ब्रह्म मेडामा बाहागो लागोन। आरो लोगोसे बेवहायनो जों देग्लाय मोनसे खुगा लाइसिबो दिहुननो आखायाव लादों। बे जाहैबाय फावथाय रेगा ए ड्रामाटिक फर्स। दा बेखौबो जों बे अपेनिं समावनो बेखेवनो हाबाफारि लादों आरो बेखौ बेखेवगोन जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा। दा बे बेखेवनाय हाबाफारि आरो बेखेवनाय हाबाफारिनि उनाव जोंनि फावथाय जाखांनानै नैथि फावथाया जागोन जोंनि लोरगि थियेटार ग्रुपनिफ्राय सन्जिब कुमार ब्रह्म आरो पबित्र मुसाहारिनि बिथोन होनायाव। आरो बे फावथाया जोङो बेस खालामनो लानाय जादों मधुराम बर' सारनि लिरनाय जावलिया देवान। बे जावलिया देवान फावथायखौ नोंथांमोना नुनो मोनगोन बड'फा कालचार कमप्लेक्सनि अपेन एयार थियेटाराव मोनाबिलिनि 6 रिंगायाव बर' रावजों जागोन। आरो नैथि सानखालि जोंहा फुंनि हाबाफारियाव दङ 10 रिंगानिफ्राय मोनसे सावरायमेल सेमिनार दङ, जायखौ टपिकआ जाहैबाय जोंनिया बे सेमिनारनिया मडार्न थियेटार ए डिसकासन, गोदान फावथाय मोनसे सावरायनाय। बेवहाय इन्दिरा कला संगीत विश्वविद्यालय इन्दिरा कला इउनिभार्सिटिनि मानगोनां फक डिपार्टमेन्टनि डिन आरो ड्रामा डिपार्टमेन्टनि हेड अफ द डिपार्टमेन्ट डक्टर यगेन्द्र चौबे, जाय बिथांनिफ्राय जोङो ड्रामानि गियानखौ लाजेननो हादों। आंजों लोगोसे केशव मुसाहारि, जयन्त नार्जारि बिथांमोना। दा बिथां सारा जोंनि बेवहाय पेपार रिडार हिसाबै बाहागो लाफैगोन आरो लोगोसे पेपार रिडार हिसाबै बाहागो लाबावगोन इटालिनि जाय बिथाङा फावथाय दिन्थिफैगोन, बिथां सफ्टवे नङा रिकार्डो रास्टो इटालिनि, बिथाङा बाहागो लागोन। लोगोसे जोंना आरो सासे बावफुंखा सुबुं महरै बाहागो लाबावगोन जोंहा डक्टर रुस्तम ब्रह्म सार, इंलिश डिपार्टमेन्ट बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि हेड अफ द डिपार्टमेन्ट। आरो लोगोसे प्रफेसार डक्टर इन्दिरा बर' मेडाम, बड' डिपार्टमेन्टनि प्रफेसार मेडाम, बिथाङाबो सासे पेपार रिडार महरै बाहागो लागोन। लोगोसे बाहागो लागिरि महरै जोंनि गेजेराव बाहागो लाफैगोन बेवहाय डक्टर फागुना बरमहलिया एसिस्टेन्ट प्रफेसार
डिपार्टमेंट अफ बड' गुवाहाटी इउनिभार्सिटी आरो लोगोसे डक्टर लाइस्रि महिलारी एसिस्टेंट प्रफेसर डिपार्टमेंट अफ बड'लेण्ड इउनिभार्सिटी आरो लोगोसे केशव मोसाहारी फाउंडार गायसनगिरि लोगि थिएटार ग्रुपनि आरो लेङाइ आफादगिरि लोगि थिएटार ग्रुपनि मानगोनां केशव मोसाहारी आरो लोगोसे एनएसडि एलुमनि जाय बिथाङा एनएसडि पास आउट जानाय बर'नि गेजेराव दासिम सासेल' बिथाङा जाबाय जयन्त नार्जारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो लोगोसे जयन्त राभा सासेबाव एनएसडि एलुमनि एक्टर आरो डिरेक्टर बिथाङा बे पेपार सेमिनाराव बाहागो लागिरि महरै बाहागो लागोन आरो बे सेमिनारखौ मानगोनां गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बेखेवना होलांगोन जोंनि मानगोनां केबिनेट मिनिस्टार उरखावग्रा ब्रह्म सारा आसामनि केबिनेट मिनिस्टार सार लोगोसे बे सेमिनारखौ आफादगिरि मासिगिरि महरै सामलायगोन गार्ल्स कलेजनि क'क्राझार गार्ल्स कलेजनि मानगोनां गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी सार बेनिफ्राय जोङो बेलासियाव 3:30 रिंगायाव जोंहा गायन बायनर बिलाइ माने एसामिस मोनसे फावथाय बे जागोन बेखौ एसामिस रावजों जागोन बियो आरो बे फावथायखौ बिथोन होदों जोंना जयन्त राभा आरो राकेश कुमार बेखौ दिन्थिगोन दा केनभास हरिसिङानि जोंनि उदालगुरिनि बिटिआर हालामनिफ्रायनो दा बेनिफ्राय लोगोसे मोनाबिलियाव 5 रिंगायाव साउथ इण्डियानि मोनसे बेंगालुरुनि मोनसे फावथाय माटिया कन्नाडा रावनि मोनसे फावथाय बेखौ दिन्थिनाय जागोन बेखौ बिथोन होदों अरुण लाल आरो बिथांमोननि फावथाय हान्जानि मुङा जाबाय अस्तित्व आर बेंगालुरु कर्नाटका बेनिफ्राय थामथि सानाव पपकर्न ब्रेक होननाय मोनसे सल' फावथाय इटालिनिफ्राय दिन्थिगोन बे जाबाय राव गैया बियो नन भार्बेल उन्दैफोरनि रिलेटेड बांसिन बियो दा रिकार्ड' रास्ट्र बिथांनो जाहैबाय जाय डिरेक्टर गावनो रल खालायगोन बे जागोन अडिट'रियाम हल सिङाव जागोन बियो बड'फा कालचार कमप्लेक्सनि अडिट'रियाम हलाव आरो मोनसेया जाहैबाय मोनाबिलियाव hakim.com कमेडि मोनसे फावथाय दिल्लीनिफ्राय हिन्दी रावजों जागोन बियो फाहाद खाननि बिथोन होनायाव आरो लिरदों बेखौ आकबर कादरी बेनिफ्राय अन्तराल थिएटार ग्रुपआ बेखौ दिन्थिगोन दिल्लीनिफ्राय बेयो जाहैगोन अपेन एयार थिएटार बड'फा कालचार कमप्लेक्सनि आरो जोबथा सानखालि सिसा मुंनि मोनसे सल' फावथाय बे जाहैगोन लेटिन आमेरिकानिफ्राय नन भार्बेल बेबो आपा एन्जेल'नि बिथाङा दिन्थिगोन सासे हिन्जावसा आर्टिस्ट बिथाङा अमरीश तीर्थ फावथाय हान्जानिफ्राय बेयो जाहैगोन कालचारेल कमप्लेक्सनि अडिट'रियाम हल सिङाव आरो जोबथा हाबाफारियाव जोंना मानगोनां एमएलए बिथां सानजा क'क्राझारनि लरेन्स इस्लारि बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लागोन जोबथा हाबाफारियाव थुंगेनाय हाबाफारियाव आरो बे थुंगेनाय फावथाय हिसाबै 5:30 रिंगायाव बे थुंगेनाय हाबाफारिया जागोन आरो 6 रिंगायाव जोंना फावथाय जागोन मोनसे जोबथा फावथाय आसामनिफ्राय बियो टेङा मर्टन गोखै मर्टन चक्लेट गोदोनि टेङा मर्टन एसामिस रावजों जागोन बियो बेखौ बिथोन होदों रुपज्योति महन्त रेप्लिका जरहाटनिफ्राय दा बे अपेन एयार थिएटाराव जागोन दा बेखिनियानो जोंनि देग्लायनि सानबिनि हाबाफारिया आरो बे सानबिनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो गासै दाइन फावथायखौ दिन्थिनो नागिरदों बेहाय दा देग्लाय जोंहा बिटिआर हालामनिफ्राय जों सिगाङाव बिटिआर हालामनिफ्राय 3 फावथाय थायोमोन मानो होनोबा जोंहा 8निफ्राय बांसिन 10 फावथाय लादोंमोन आवगायाव 13 लादोंमन जों बे हिसाबै जों बिटिआर ओनसोलाव जोङो सुबिदा होनांगौ हिसाबै जोङो 3 फावथाय लादोंमोन देग्लाय खम हिसाबै जों 2 लानाय जादों बेवहाय जोङो रावखौबो जोङो डाइरेक्ट एक्सुअलि लिंहरनाय लाबोनाय जायाखै बेवहाय जोंहा मोनसे एसामिस फावथाय दङ जयन्त राभानि बेबो बिटिआर जोंनि बड'लेण्ड हालामनि खथायाव मोननाय जादों बिथाङा दा बे फेस्टिभेलनि थाखाय जोङो 18 तारिखआव लास्ट डेट होनानै थांनाय 18 अक्ट'बराव लास्ट डेट होनानै जोङो सार्कुलार होदोंमोन मोनसे एडभार्टाइजमेन्ट होनाय जादोंमोन बेवहाय गासै 57 प्रप'जाल फैदोंमोन अल इण्डिया आरो इण्डियानि बायरानिबो माखासे प्रप'जाल फैदोंमोन दा बेवहाय जोङो माखासे सायख'ना लानायाव दा टटेल गासै 8 फावथायखौ जों सायख'ना लानो हानाय जादों बेवहाय जोङो बेनिखायनो बयखौबो गासिबो फावथाया बिराद मोजां जोङो बे फावथायखौ नायफैजोबनो थाखाय बयखौबो खावलायहरदों मोननै समाव आरो बेहाय जों टिकेटनि बेसेन दोननाय जायाखै जाहाथे जों इयुनावबो मोजाङै दावगालांनो हायो जों 15 बोसोर लोरगि थिएटार ग्रुपनि हान्जानायाव जेरैबायदि रायजो राजाफ्रा जोंखौ सापर्ट होबोदों जेरैबायदि जोंखौ अनबोदों बेबायदिनो जाहाथे इयुनावबो जोंखौ बयबो सापर्ट होलाङो जों बेखौनो मिजिंथियो जाहाथे जों साबसिननिफ्राय साबसिन खामानि मावलांनो हायो बेखौनो जों खावलायनो सानदों गासिबो रायजो राजा नोंथांमोननिसिम दा जोंनि 13-14 11निफ्राय 11-12-13-14 बे सानब्रैनि हाबाफारियाव जाहाथे बयबो फैनानै नायफैयो 21-23-24 बे सानब्रैनि हाबाफारि आरो 21 खालि जे बेखेवनाय हाबाफारि बेयाव जाहाथे बयबो बाहागो लाफैयो आरो सेमिनाराव आरो लोगोसे स्टार्टिं खालि जाय फार्स्ट नाटक जाय जागोन इंलेन्डनि बिथाङा प्रफेसारा जोंनि ड्रामा जोबखांनायनि उनाव गावनि 1 घन्टासो स्टुडेन्टफोरजों इन्टारेक्सन खालामनो लादों मेथ्सनि सायावनो बिथाङा नाटक खालायगोन मेथ्सनि सायाव जाहाथे बिथाङा इन्टारेक्सन खालामनो होनदों आरो स्टुडेन्टफोरजों बेनिखायनो
आङो कलेजफोरनि स्कुलफोरनि स्टुडेन्टफोरखौबो खावलायनो सानो टिचारफोरखौ खावलायनो सानो जाहाथे बाहागो लाफैयो बे हाबाफारियाव। अक्सफर्ड इउनिभार्सिटिनि प्रफेसार